jotono ninda janogono especially tini 26 Asrambari constituency ni joto tini berem niti brahmathani joto berem ni bodolo tini ninda janogono tini prothom laita তারপরে বহু সামান বুঝুন বলো আমার হয় হামলা চিত্রা ভিডিও যে ভিডিও নাকি আব প্রকাশ্যভাবে নাইনানিয়া আবার তিনি আমার কোথার জায়গাও প্রকাশ্যভাবে নাইতে হয়েছে আবগেন जों निंदा जानगो जों आपेल खायो जों मुख्यमंत्री न मनता आधार जाते सासपेंड खानानै एंथन बीजेपी नि स्टेट प्रेसिडेंट बिबिनि राजीव भट्टाचार्य एंथन स्पीकर एंथन बरो जत्त बाहागे तिनि सिलिं सिलिंगे दंतं बनि प्रति कोनो कासे सासपेंड जने कासे एक्शन नाया होय आव बेलाय सेलें मासिता बेलाय वान मासिन चाइसि माने बिसिंति थानसानि लामाओ जबा खाय जे चिनि मान थायरक जों मानानि बागै जों जेबाबे लाइथिंजासिनि विधानसभायाव जों थानसानि जों एकता खुंनायनि बागै जे जबा खायतानि आरो जों अ जबायाव को गुबुननि जागानि डिब्रासाराव निथन बा गुबुननि नन ट्राइबेल रखमथन जत गोबां बुट दिमानि बिसिंतिनो जों दिनै चिनि ओ आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सिआव जों गासै गोबां बुट गोबां बिसिंति जों दिनै गोबां थाय रहरमानका जे गोथार एसेम्बलिआव जे मानथाय सप्ताय जे जों नरजागै खिबजागै तमारनो खरंथि सानानै बागै आ बागै आं चिनि जत ओ आसाम चिनि कन्स्टिट्युएन्सि जत लुकुरमा जे पवित्र जागाव बजे हामिया मांपिले नायबानि अब सिने बांगै बेलायनो सित्रा जों बखबाय सानासि मोसोंनिया अब हाय सित्रा न बनायका अब जतनो भिडियो बायला रंगै थांगा बत बसे साव अब ब मोबाइल थमारि यांगसे नायो हिने ब मीडिया ने बिस्ताव साव अब बेलाय लासिमा सिसा बिनि टेका सबिनि लासिमा सिसा कक बसागा कायसा ब एमएलए अंगै दाबोनि सेरेरो जेसुक जीवन चेरे फारसे मोबाइल सेबना रंगो ब अब करनो साव आं मोबाइल टाच खायना रंग यांगसे लासिमा सिसा अब भिडियो नाजाक दिनखा अब न ब अकर्नो साव अब ब बहागे अकर्नो सादा हाइपर जों बिन अकर्नो एक्सेप्ट खायनाया कासे एमएलए अंगै ब जनसाधारणनि सेवा खायनासे नांगो ब अमो हाय जागावसि ब चित्रा मांगलिनो नाया तने ब बिन टाइम वेस्ट खाय दंगो अबन बागै जों दिनै माननीय मुख्यमंत्री न हायना हाय कबागो बना सस्पेंड खायरि दे अमनो छावैना आं हायना हाय जतनो खुलुमबाय क्या जतनो दिबजननि खाको पट्टै सबानि सेवाया फारो हामबाय।